खुलुमबाय आंनि रिंखां बर' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट लोगोफोर नै आङो मैया दाउ फिसाखौ लाबोदोंमोन ना तो मैया लाबोनायखौथ' दिन्थिबायनो नाथाय लाबोनानै आङो न'आव माबायदि दोनदों बेखौ आङो नोंथांमोनजों दिनै शेयार खालामनानै भिडिअखौ बानायबाय तो नै आङो लाबोनानै बेबायदि दोनफैयो आरो दाउफोरखौ लाइट मोनथाम होदों बेनिफ्राय नै प्लेन सिटखौ सोरगिदिं दुंदिंनानै सिङाव आङो माबा होदो सिङाव जुजाइ होदो नै सिङाव आङो जुजाइ होदो बेनि उनाव बस्ता होबाय ओमफ्राय पेपारखौ बनानै होबाय आरो पेपारखौ बना होदो ओमफ्राय गेजेर गेजेर कार्टुननि बाक्लाफोरखौ माने बिसोरखौ थानो थाखाय आङो बनानै होदो तो दाउफोरखौ आङो बेबायदि खालामनानै दोनदो लाबोनानै बिनिफ्राय आंथ' फार्स्ट दासो लाबोदो नालाय नै आदार होग्रा बासनखौबो बे मोनसेखौल'सो मोनबोबाय आङो स्टकआव गैथ'आमोन दखानाव तो गुबुन दखानाव दा लायनो मोनाखैनो टंलानिफ्रायसो लाबोदोंमोन आङो ओमफ्राय नै बै दै होनाय बासनावनो आङो दा आदारखौ होदो ओमफ्राय बे मोनसेयाव होदो ओमफ्राय सारनानैनो होदो ओमफ्राय आङो दाउफोरनो मा होबाय थादो बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों फुङाव आङो नै बेखौ होदो आङो नै बेखौ बे लेक्टिन पाउडारखौ फुङावहै आंनिया दाउआ 150टा नालाय खेबखांनै माने मा बुंगोन बेखौ बेसेबां लिटार जागोन र' 1.5 लिटार दैयावहै बेखौ आङो खेबखांनै होदो आरो बे पाउडारखौ दिनै सानसे दाउआ जेसेबांखिनि दै लोंदो आङो बेबायदिनो होबाय थादो तो आङो खनथाम गलायनानै होबाय दहाय सानाव बे पाउडार लेक्टिन पाउडारखौ दैजों दुंबुर दैयावहै बेखौ गलायनानै आं होबाय बिनिफ्राय दा आं बेखौ मोनायाव होलिया तो आं बेखौ होसिगोन ORS बे ORSखौ आङो 7 mm दा दुंबुर दैयावहै गलायनानै होनोसै 1.5 लिटार दैयावहै तो नायलांबाय थादो आं लगायना होनोसै बिनिफ्राय आङो फार्स्ट माने माबाखौ आदार दानाखौ आङो दाखालिसो माने दाउआ मैयासो दाउआ मानि इनकुबेटरनिफ्राय बरनदो नालाय बिनि थाखाय प्रि स्टार माबाखौ दानाखौ आङो होदो उन्दैखाय जिर'निफ्राय प्रि स्टारखौ होयो नालाय बे दानाखौ आं होदो बिनिफ्राय दायो आङो बेखौ माने गलायनानै होनोसै हरसे लोंबाय थाथोसै हरावसो होनोसै खिन्थु बेखौ सानाव सानसे होबाय सानथाम होगोन आरो आं बेखौ मैया होबाय आरो दिनैबो सानसे होबाय आरो गाबोन सानसे होगोन आरो बेखौ आङो हरबा होदो साननै दा दिनैजों खननै जागोन आरो ORS होनाया बिनिफ्राय सानथामनि उनाव आङो नैबे फिमेरेल लिकुइड माने मुलिखौ होगोन आरो बे मा बुङो लेक्टिन पाउडार आरो ORSखौ दोनथ'गोन आङो सानथामनि उनाव बिनि उनाव बे फिमेरेल लिकुइड भिटामिनखौ आङो सानथामनि उनाव होगोन लोगोफोर नै बेबो 7 mm आनो बेबो दायो आङो नै ORSखौ गलायनोसै 7 mm होनोसै दुंबुर दैयावसो होनांगौनो बिनि थाखाय आङो दुंबुरावसो माने गलायनोसै आङो काप नुडल्सआवसो होनोसै प्लेटाव होना होगोन बेखौ दैखौ मानोना आङो बेबायदि दाउ फिसानि थाखाय होनाय दैनि बासनखौ मोनबोआखै नालाय बिनिखायनो नै आं बेयावनो होनोसै आंबो गुबुनफोरखौ होनाय नुदों नालाय बेयाव होसिगोन आरो मोनायाव हरसे लोंबाय थाथोसै दुंबुर 150टा नालाय आं मोनब्रै माबायाव होना होनोसै बासनाव
अलरेडि आङो दानाखौ होनानै दोनखादो थ' आङो नै प्लेटजोंनो होनोसै बेबायदि उल्टायनानै आरामसे होनोसै आरो गोदान प्लेटाव होनोसै दाउफोरनो बिसोरो लोंबाय थाथोंसै आरामनो बेबायदिनो फारि फारि होलांनोसै बेबायदि सेराव सुफ्लंना होदों आं दानि संनाय होदायासै नै बिदियाव सुफ्लंनानै होदो आरो आङो कुजि गुदुंजों दा गबाय थासिगोन बिसोरो हरसे जागोन आं दानाखौबो होखाबाय हरनि थाखाय दैखौबो होखाबाय बुरबुर आरामसेनो दाउफोरा दायो माने जाबाय थासिगोन जा मोजां नुखायो दाउफोरखौ मोजां गुदुं सुनांगोन ना खोमसि खोमसि नुदो लोगोफोर मोनाबाय नालाय नै लाइटनि माबाजों गनजों थ' लोगोफोर आं दाउ फार्स्ट लाबोनानै माबायदि दोनदो आरो आं माबायदि आदार होदो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो नेक्स्टआव आं माबायदियै दाउखौ जोथोन लालाङो बेखौबो आङो नोंथांमोनजों फारि फारि खोन्थालांगोन आरो माबायदि मा समाव मुलि होयो इन्जेक्सन होयो बेखौबो लोगोफोरजों शेयार खालामगोन थ' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय बाय बाय